पर्बत जरायाव देबिटला ब्लक जौगाखां मावख'गिरिनि मावख'आव मा जादोंमोन? मावख'नि जिरायग्रा मासिफोरा मानो सानसेनि उनाव सानसे लांदां जानानै थायो? नांगौ जानाय हौवा हिन्जावफोरा गोबां घन्टासिम सारियाव जिरायना दंमोन। 12 रिंगानि उनावबो ब्लक जौगाखां मावख'आव सासेबो मावख'गिरिफोर गैयामोन। 100 बोसोरनि बांसिन सासे आइजोआ मावख'नि मोखाङाव थिक एखे रोखोमसेयैनो घन्टायै घन्टा जिरायनांदों। आसाम आरो बिटिआर सोरखारनि बिथोनफोरखौ आसि बिमा दिन्थिदों माखासे मावफारियाफोरा। बिटिआरआव सोलायनायनि गुबै सावगारिया बेनो नामा? ब्लक जौगाखां मावख'गिरि आरो गुबुन मावख'नि मावख'गिरिफोरा सम मथै मावख'आव सौहैया। आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनिफ्राय गोख्रों बिथोन होसेयावबो देबिटला खोन्दो जौगाखां मावख'गिरिनि मावख'आव मावख'गिरि आरो मावफारियाफोरा नुजाथियाखै। आसाम सोरखारनि खोन्दोआरि मन्थ्रि रनजित कुमार दास, बेनो नोंथांनि बिफाननि गुबै खोन्दोआरि मावख'नि गुबै सावगारि। नोजोर हो, गासिबो खथानि जिरायग्रा मासिया लांदां जानानै दं। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय पुलिस पइन्ट साखाथिनि एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। 24 घन्टा सार्जेन एभेलेबेल मोनगोन आरो लोगोसे दंबावो माखासे सिबिथाइफोर जेरै मोनफ्रोमबो रबिबार बारायाव इउर'लजिनि सिबिथाइ, मोनफ्रोमबो रबिबाराव इनफार्टिलिटिनि सिबिथाइ, मोनफ्रोम दाननि नैथि आरो ब्रैथि सनिबाराव डार्मेट'लजिस्टनि सिबिथाइ, दानाव खेबनै कार्डिय'लजिस्टनि सिबिथाइ, बेजों लोगोसे आइसिइउ, एनआइसिइउ, हिस्ट'पेथ'लजिनि सुबिदा दं। बे हस्पिटालाव गोबां सावस्रि फाहामनायनि राहा मोननो हागोन। बे हस्पिटालाव दं क्रिटिकेल केयार मेडिसिन, पेडियाट्रिशियन, जेनेरेल मेडिसिन, अबिएस एन्ड गाइनी, जेनेरेल सार्जन, अर्थ'पेडिक्स, अफ्थाल्मोलजिस्ट, एनेस्थेटिस्ट, रेडिय'लजिस्ट, पेथोलजिस्ट, कार्डिय'लजिस्ट भिजिटिं, इमार्जेन्सि मेडिसिन, न्यूरोसार्जन भिजिटिं, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, फिजियोथेरापी, डायबेटोलॉजी, सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, यूरोलॉजिस्ट भिजिटिं, ईएनटी, न्यूरोसाइकेट्री, डार्मेटोलॉजिस्ट भिजिटिं, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेन्ट आरो बे हस्पिटालाव आबुङै अट'मेटिक कम्पिउटाराइज्ड लेबरेटरीनि खाबु दं। बेफोरनि अनगायैबो 24x7 इमार्जेन्सि सार्भिस, आइसिइउ, एनआइसिइउ, इउएसजि, सिटि स्केन, एक्स-रे, इसिजि, फार्मासि, केजुवेलिटि, अपारेशन थियेटार सिबिथायनि गोबां खाबु दं। बांसिनै मिथिनो थाखाय कल खालाम 9365502048 9854081 948।